Hello guys, welcome back to my channel. नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव आरोबाव फिन खेबसेबाव बरायहरबावनाय थाबाय। दिनैहाय जोंहा गामसा गुफुर सोंनो नागिरदों न'आवहाय। आइ सोंगोन आब' ओमफ्राय आं एसे हेल्प खालामना होफानो नागिरदों। नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो। गामसाखौहाय गनजों जखा सुना लादों। दा हायावहाय जखा सुलांनानै हिसाब खालामनानै खुन्थिखौ दोगोन आरो। दा आइया हायाव जखा सुलांगासिनो बेसेबां खान लागोन गामसाखौ बेखौ जखा सुनानै खुन्थिखौ दोसिगोन। जों दायो गामसाखौहाय 8 खान सोंनो नागिरदों। खुन्थिफोराव आइया थाव गुबै एसे फोनना होदों फिस्ला जानायनि, मानोना गोबाव सम जाबायमोन ना सोङैया गोब्रा जाजोबना दङमोन।
इसानखौ सोंखांबाय जोङो ओमफ्राय दा आब'आ रासोआव खायसिगोन आरो दायो आइया नोखौ खनगासिनो दङ इसानखौ दा सालखुन्थायाव दिखांनानै जोङो खाफ्राना लाबाय मोजाङैनो दा इसानखौ फाहामग्रोनानै दानांसिगोन आंबो दानो रोंबाबो रोङाबाबो दसे दसे दायो गोसो जाबानो दायो बाबानो दाया माखुजों सौख्लाबजानो बिराद गियो आङो ओंखायनो गिबांसिनसो दायो आं इसान दाबाबो दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ सो माच